नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जे बिथांखौ जों जेरैबायदि बिथांनि देरहासारनायाव बिथांनि गल्ड मेडेल मोननायाव जों जेरैबायदि रंजानांगौमोन नाथाय बिथाङा दिनै गोथां महराव फैयाखै बिथाङा रुंसारि जाबाय। खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावदों। बेनो जाहैबाय मा दिनै खौरांखौ मोनबानो आं गोसोआव बिराद दुखु मोनदों। दाखालि आङो भिडिअ बानायनो सानबाय थादोंमोन नाथाय आं बानायनो हायाखिसै, माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय आं हायाखै। बाथ्राया जाहैबाय मा गरेस्वरनि बिदि फंबाय दानसोरां नार्जारिनि बाथ्राखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनदों। मानोना बे जाथाया जाहैबाय मा दिनैनिल' बाथ्रा नङा, बे जाथाया गोबां समनिफ्रायनो जाबोबाय थाखानाय। बेनिफ्राय जोङो हमनो हायो आरोना, हमनो हायो जोंनि बर' मानसिखौ दिनैसिमबो आसाम सरकारा बा गुबुन हादोराव जोंनि भारतनि सिङाव बेसेबां हादोरसाफोर दं बिसोरनि नोजोरावहाय जोंनि बर'फोरखौ दासिमबो बिमा बाथु नोजोरजों नायमारो। मानोना नङाबा जों मिथिनो हागौमोन जे जोंनि बर'फोरखौबो मोनफ्रोमबो इभेन्ट्सआवनो मोनफ्रोमबो खेला धुलायावनो होन बा फारफ्रोमबो जेनाखि हादोरनि जेसेबांनाखि आयदाफारिफोर दं बेफोराव माने जोंनि बर' मानसिफ्राबो जौगानायनि लामाखौ मोननो हागौमोन। बाट खोथाया जाहैबाय मा गमामा जुदि बर'फोरखौ बिमा बाथुजों नायाखैबा दिनै दानसोरां नार्जारिया मानि थाखाय फुड पयजनाव थैखो साननो गोनां बाथ्रा ना। बोरै बिनि जानाय आदाराव बोरै सोर बिस होखो, बे बिसखौ आरो बे बोरै मोनजाखो आरो बिनि लोगोफ्रा बोरै मोनजाखो, गुबुनफ्रा मानो मोनजादिया, बिराद गिदिर मोनसे बे साननांगौ दं। बिथाङा दिनै नेशनेल जेनाखि किक बक्सिंआवहाय गवायाव गेलेखांनानै बिथाङा देरहाबाय आरो गल्ड मेडेलिस्टबो बिथाङा मोनबाय। दिनै मोननायनि उनाव जेब्लानाखि बिथाङा न'आव रिटार्न जाफिनो बै फैनाय समावसो जेब्लानाखि बिथाङा आदार जादोंमोन, बे जाग्रा आदार जानायावहाय बोरै बिथाङा पयजन मोनजाखो, माबोरै बिसखौ मोनजाखो आरो बिथाङा दिनै मानो थैनो गोनां जानानै फैखो। जुदि मोनजायोमोनबाथ' बेसेबां बाव थांदोंमोन टिमफ्रा गासिबोथ' मोनजाजोबनांगौमोन ना। बे बाथ्राया साननो गोनां बाथ्रा लोगोफोर। आरो स्पेसियेलि आं बर' फिसाफोरखौ बुंगोन बेनि भिडिअनि गेजेरजोंहाय जों खोब साबधानै सोलिनाया मोजां। मानोना सिगां समावबो सासे आर्चारि बिथाङा दिल्लीयावहाय जोङो जेब्लानाखि खेला गेलेनो थांनायाव बिथांखौ रुमावनो फास होनानै फोथैबाय। दा बेबायदिनो गोबां बर'नि गेलेगिरिफ्रा थैनो गोनां जानानै फैबाय। दा बेफोर मानि थाखाय जानो मोनखो? स' बेनिखायनो आं खावलायगोन जे जोंनि बर'फ्रा जिखि आयदाखौनो गेलेया मानो, बा सोरबा बोरला गावनायावनो होन, सोरबा मोसानायावनो होन, सोरबा सिंगारानो होन, बा सोरबा डेन्सारानो होन, बा सोरबा फुटबल गेलेगिरियानो होन, बा जिखि सोरबा क्रिकेट गेलेगिरियानो होन, जिखि जाया मानो गासैबो आयदायाव जों थांनायनि सिगां जों खोब सेन्सिटिभलि जोङो बा सिरियासलि जोङो मोजाङै गावखौनो खोब माने सांग्रां जानानै थांनाया मोजां आरो गावनि सायाव। मानोना नोंखौ अनब्लाबो गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा अनफ्लाफ्ला खालामो, नायब्लाबो नायफ्लाफ्ला खालामो, खिन्थु नोंखौ नायफ्लानानै रायलायफ्लानानै नोंखौ बुथारनायनि पलिसि लायो। दा जों बुंनो थाङोबा स्पेसियेलि आं बुंगोन बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बाथ्रा फैयोबाबो जों रायखांनांगौ जानानै फैदों। मानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो दिनै मा जादों, बिथाङा केन्सार बेराम जानानै थैदोंमोन। बाहाय जों गोबां बिजाबफ्राव मोननो हादोंमोन जे मा स्पेसियेलि बुंनो थाङोबा बेखौ आसामनि माखासे मेगन गोसा मानसिफ्रानो बै समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लोगोफ्रानो बेखौ जानाय लोंनायाव माखासे फुड पयजन होनानै बेखौ माखासे बिनि देहायाव बेराम आजार सोनानै होदों आरो लासैनो बे बेराम आजारफ्रा केन्साराव महर लानानै बिथाङा थैनो गोनां जानानै फैदों। स' अब्ला जोङो नोजोर होनानै मोजांसै। जों बर'फोरखौ दिनैसिम गुबुन हारि माहारिफ्रा जौगाजानो गियो। गिनाया बेनो जे मा बर'फोरनि बिसोरो बर'फोरनि माखासे टेलेन्टखौ, बर'फोरनि माखासे रोंनायखौ, बर'फोरनि माखासे गोहो बोलोखौ बिसोरो मिन्थिखायो। जारिमिनाव नायनाबो बिसोर मिन्थिखायो। ओंखायनो बिसोर गियो मा बिसोरखौ जुदि जोङो मोनफ्रोमबो आयदायाव जुदि जौगाहोनो हायोब्ला, मोनफ्रोमबो इभेन्ट्सआव जों बिसोरखौ जौगासार खालामनो हायोबा सानसे बिसोर जोंखौ गाग्लोबगोन एबा जोंखौ गाहायाव थाखोआव दोनगोन आरो बिसोरनो बुहुमनि बयनिफ्रायबो जौसिन मासियाव सहैनो हागोन, बेखौ बिसोर गियो। आरो आसाम हिसाबैथ' आसामाव एसामिस मानसिफोर गिखायोखा, बर'फोरखौ ओरैबायदि गिखायो ओंखायनो नासयो बिसोरो, सौसियो। आरो नंगौ दिनै मोनफ्रोमबो गेलेनाय आयदाफ्राव बा जिखि आयदाफ्रावनो जुदि बर'फोरा जुदि स्कप मोनजोबोबा बिसोरो ओरैबाबो गाहायाव थाखायोखा। मानोना बर'फोरनि नाजानायानो जुदाखा। माने जेखियावनो होन, फौजियावबाबो होन, बा जेखि खामानि मावनाय दांनायावनो होन, माने मावनोबाथाय मावसोमखायो, जिउ दान होनानैबो मावसोमो। आरो अननायाबो अननाय, ओरैबायदि अनखायो जों बर' मानसिफ्रा, ओरैबायदि अनो, मालाय हारि जाथिफोरबायदि अनफ्लानाय मानाय बेफोरबायदि आखु गैया। स्पेसियेलि जोंनि मानसिफ्राथ' आरो नों मा मानसिफोरखौ गोथां गोब्राम बुथारनो हानाय साहसआनो गैखाया, खिन्थु हायो जेब्लानाखि रागा जोंगोन अब्ला जों बर' मानसिफ्रा हायो। खिन्थु जों बर' मानसि बायदि अनसुला मानसि मोननाय नङा होननानैसो आं बुंगोन नैबे भिडिअनि गेजेरजों। बेनिखायनो
जोंनि आसामजों लोगोसे जोंनि भारतआवनो जोंनि बर' हारिखौ जौगाजानो बानाय माखासे जाथिफोर दङ आरो माखासे मेलेमजिबिफोर दङ दा बिसोरनो माखासे प्लेन पलिसि बाहायनानै खायदा कौशल खालामनानै बर' हारिखौ सब समाय जौगानो नागिरबानो खैफोदाव खोख्लैयो हाखराव खोख्लैयो बिदियावनो जोंनि बर' माहारि जौगानोनो स्कपखौ मोननो नागिरा अब्ला मा जानो आरो बुंनो थाङोबा जों दा नुबाय जोंनो नायनांगोन जोङो नोजोर होनांगोन जोंनि बिराद गोबां जोंनि बर'नि गेजेरावनो मोनफ्रोमबो आयदायावनो गेलेगिरिफोर ओंखारबोगासिनो दङ जोंनि बर'फ्रानो जेरावबो आखा फाखासिन जाबोगासिनो दं बेखौबोथ' बेबायदिनो सानफा माफा दाउ जानायफोर बायदि न'आव दाउ जानो स्टाइल बायदि माफा बेखौ थप खायदा कौशल खालामनानै बिदिनो बुथारगोन मालाबा इन्जेकसन सोनानै होगोन मालाबा देहा सागानायखौ माबा मोनसे इन्जेकसन सुना होगोन माबा मोनसे लगायनानै जाहोगोन लासैनो नोरजिया जानायनि लामा खालामनानै होगोन बिदियावनो जों बर'फोरखौ गासिबो मा खालामगोन फैलर खालामजोबगोन स' बेनिखायनो आं खावलायगोन जायफोर जाखांफुनाय जोंनि गेलेगिरि बिथांमोनहा फंबाय बिनानावमोनहा दानिफ्रायनो एसे मोजाङै खोब माने सिरियासै मोजाङै सानै हयै आगानफोरखौ सुर जानाय मानाय थांनाय हराव उन्दुनायखौ साबधानै सोलिनानै उन्दुनाया मोजां नङाबा बिदिनो जोंखौ सानफा दाउ अमा सिथारनानै जानाय बायदि माफा देथार जोंखौ जाबाय थागोन अब्ला जोंनि बर' हारिया जौगानायनि लामायावबो थांनो हानाय नङा आरो आं बुंगोन बिनि गेजेरजों जोंनि बर'नि माखासे गोबां इन्टेलेक्सुयेल सानसुमै बिथांमोनहाबो साननाया मोजां जे जोंनि बर' हारिफोरखौ बेफोरबायदि माबोरै माने बुथारनायनिफ्राय खायदा कौशल बानायनानै बुथारनायनिफ्राय जेन' जोङो रैखाथि होनो हायो बेनि माखासे राहा लामाखौ जों लानांगोन आरो स्ट्रेटेजिखौ जों लानांगोन दिनै फंबाय दानसोरां नार्जारि बेसेबां दुखुथिया न'खर बेस्रा दिनै मारै एसे मोजां रंजाबाय दसे सम रंजाहोबाय रंजाखांनायनि उनाव न' फारसे न' मोनस्लाबा हसिया लामा ससेयावनो बिमा बिफानि मोखां गन्थं नुवा हसिया भाइ बाहागि नुवा हसिया गावनि जिउखौ खोमानांबाय बेबो जाहैबाय मा सुथुरनि फान्दायनायावनो बेयावथ' आंनिबाथ' बाहाय CBI नङाबा NIA बाहाय इनभेस्टिगेसन जाथारनांगौ आरो बे फुड पयजना बबेनिफ्राय फैदों आरो गमामा बेखौ सोर डिस्ट्रिबिउट खालामदोंमोन बबाव बानायदोंमोन बेयो आंनिबा CID आरो NIA बाहाय इनभेस्टिगेसन जाथारनांगौ होननानै आं बुङो आरो बेखौ खालामथारनांगोन आं बे बेसेननि गेजेरजों आङो बेखौनो खावलायबाय भारत सोरखार आसाम सोरखारा बिनि सायाव नायबिजिरनाय खालामनांगौ आरो मोनथाया जास्टिस मोननांगौ बिथां मोनथाय नार्जारिया बे जास्टिसखौ जेनेबा मोनथारनांगोन स' आं बेखिनिखौनो खावलायदेरबाय गोजोन्थों